खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोर आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदो बिएम सेटअप चेनेल गोबां जाबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया सोरबा दैमा गेजेराव बुथारनानै गालांजानाय सोरबा दैमा गेजेराव रेप खालामनानै बुथारनानै गालांजानाय सोरबा गोसो थोलायलायनानै हाबा जाखानाय सुबुंफोरा जेरै गोसो थोलायलायनानै जेरै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जादोंमोन बेबायदिनो हर गेजेराव बुथारनानै गालांजानाय सोरबा गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों थांनाय सोरबा गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जावखौ लानानै थाहैनाय सोरबा गावनि हिन्जावखौ बुथारनाय सोरबा गावनि हौवाखौ सिखाफोरजों रुवाफोरजों दानथारनाय सोरबा गोसो थोलायलायनानै सेंग्रा सिख्लाफ्रा मोनलायलायनि बा माबा मोनसे प्रब्लेम जानाय बिथांमोना स्रोद स्रोदै फासि नांनानै थैनाय बेफोरबायदि जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव जागासिनो दङ दिनैबो 2008 मायथाइयाव हाबा जानाय सासे आइजोआ गोमाना दङ बाट बिथांनि बिदानि बुंनाय मथेब्ला बिथांनि हौवानि बुंनाय मथेब्ला बे मानसिया खारदों बाट आं बेयाव मोननै अपसनखौ दोनगोन हयथ' बिथाङा खारदों सोरबा हौवाजों हयथ' बिथाङा गोमादों स' बिथांनि बिदामोननि बुंनाय बायदिब्ला बिथाङा खारदों गुबुन हौवाजों स' बिनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै खुलुमनानै मदद बिनो सानदों जे बिथांनि गथ'फोरा गाबगासिनो दङ जायनि जाहोनाव बिथांनो न्याय नांगौ बिथांमोननो बिजिरनाय नांगौ बिथांमोना राइट्स दङ जायखौ बिथांमोना गावनि बिमाखौ मोनफिननाय जायखौ बिमा बिफानि अननाय मोनफिननाय बिथांमोना राइट्स दं बेखौ लानानै बे राइट्सखौ लानानै आङो नोंथांमोननिसिम आरज गाबजियो बे स्क्रिनाव होनाय हेमा बसुमतारी बेखौ जुदि नुदोंब्ला नोंथांमोना प्लिज कल खालामबानो जाबाय जोंनि बिएम सेटअप चेनेल हेल्पलाइन नाम्बाराव 7740039057 स' बिथांमोननि न'खरनियाव कल खालामनो गोसोबा आं स्क्रिनाव होनानै होदों बिथांमोनाव कल खालामनो हागोन लोगोसे बे हेमा बसुमतारीनि टाइटेला आइ कार्डआव दङ नार्जारी मानो होनबा बिथांनि न'खरनि जे टाइटेल नार्जारी टाइटेला दासिमबो खारथ'वाखै स' बिनिखायनो बिथांनि आइ कार्डआव नार्जारी दङ हेमा नार्जारी अके स' बाट बिथाङा हाबा जाबाय जेब्ला हौवानि टाइटेलखौ लानो गोनां जायो बाट दासिमबो आइ कार्डआव हौवानि टाइटेल जाथ'वाखै स' बिनिखायनो नोंथांमोना जुदि बे मानसिखौ जुदि नुदोंब्ला जुदि डकुमेन्ट्सआव जुदि भेरिफाइआव जुदि प्रब्लेम जादोंब्ला टेनसन लानो नाङा आं बेखौ खोन्थाखाबाय बिथांनि मुङा हेमा बसुमतारी बाट टाइटेला नार्जारी जाना दं मानो होनबा बिथिं न'खरनि टाइटेला दासिमबो सोलायाखै स' बिथांनि हौवानि मुङा जाबाय केलेन्द्र बसुमतारी आरो बिथांनि बिदानि मुङा जाबाय सिब नार्जारी सिब नार्जारीया आंखौ गले गले खावलाय हरनायलाय भिडिअ बानायनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों रायजो राजाफोर खुलुमबाय आंहा बेयाव जेबो गोनांथि गैयामोन भिडिअखौ बानायनो थाखाय बाट बिथांमोननि न'खरनि सुबुंफ्रा आंखौ गले गले बुंहरनायलाय खावलायहरनायलाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आङो लास्ट इन्डिंआव बिथांनि बिदानि जाय रिक्वेस्ट खालामनाय आं बे भिडिअ क्लिप्सखौ आं नोंथांनि सिगाङाव होनानै होगोन रायजो राजाफोर बे हेमा बसुमतारी एबा हेमा नार्जारीया बेसिकेलि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पस्ट अफिस हग्राजुलि धेकियाजुलिया जाबाय पुलिस स्टेशन आरो रोनसोन्द्रि होनना बुंदों गामियाव बे रोनसोन्द्रि गामिनिफ्राय सासे आइजोआ गोमादों बे आइजोनि मुङानो जाबाय हेमा बसुमतारी एबा नार्जारी स' नोंथांमोना जुदि बे रोनसोन्द्रि नार्जारीखौ हेमा बसुमतारी एबा हेमा नार्जारीखौ जुदि नुदोंब्ला बे रोनसोन्द्रि गामिनिफ्राय गोमानाय बा हग्राजुलि पस्ट अफिसनिफ्राय बा पुलिस स्टेशन धेकियाजुलिनिफ्राय गोमानाय बा डिस्ट्रिक्ट सनितपुरनिफ्राय गोमानाय बे हेमा बसुमतारी नार्जारीखौ जुदि नुदोंब्ला नोंथांमोना प्लिज कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय जोंनि बिएम सेटअप चेनेल हेल्पलाइनाव कल खालामाब्लाबो नोंथांमोना गाहायाव न'खरनि बे बिदानि सिब नार्जारीनि कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन बिदाया नागिरदों हौवायाथ' नागिरदों लोगोसे बिदायाबो नागिरदों मानो होनबा बिथांमोनहा साथाम गथ' दङ सानै हिन्जावसा आरो सासे हौवासा बिसोर सानै हिन्जावसा आरो सासे हौवासा बिसोर साथाम गथ'फ्रा गाबगासिनो दङ जायनि जाहोनाव आं बिसोरनि खोथाखौ खोनासंनानै बा बिसोरनि दुखुखौ खोनानानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों खुलुमनाय थाबाय नोंथांमोना जुदि नुदोंब्ला बे भिडिअखौ शेयार खालामना हो आरो लोगोसे जुदि नुदोंब्ला नोंथांमोना इनफर्म खालामबानो जाबाय खुलुमनाय थाबाय बिथांमोना जुदि माबा मोनसे नंखाय बाथ्रा ओरैबायदि बुंदों प्लिज बेफोरबायदिखौ दा खोनासं बेफोरबायदि बुंफ्लाखायो बाथ्राफोरखौ बाट नोंथांमोना जुदि अब्ला बेफोरबायदि जाथाय जादोंब्ला गावफोरानो मानो नालिस होआखै माने एबसुफोरनो माने एप्लिकेसन दैथायाखै बेफोरबायदि जाथाय जादोंब्ला नङा होमबा स' बेफोर माने स्ट्रेट खारनो गोनां स' जुदि स्ट्रेट खारदोंब्ला सानना लाखा बिथांमोना गोरोन्थि मावदों सोरजोंबा खारदों जुदि बिथांमोना हौवाया सोरबा दुखु माने बुबाय थादों बा माबा दुखु होबाय थादों अब्ला बिथांमोना नालिस होनो हायोना गावफोरानो स' बेबायदि जाथाय खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर खुलुमबाय रायजो राजानिसिम आंनि मोनसे खावलायनाय आंनि खावलायनाया बेनो जाबाय जे आंनि बिनानावा थांनाय समबारखालिनो खारदों दासिमबो मानसिखौ नागिरनानै मोनाखै दा रायजोफोरा फटक होनाय दङ बे फटकआव होनाय बे हिन्जावखौ नुयोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारबो होनाय जाखागोन बे कन्टेक्ट नाम्बारावनो फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो बेहा
गथ'फ्राबो 3 दङ आरो गथ'फोरा जाबाय 2 हिनजावसा आरो सासेया हौवासा आरो जोंहा बैनाया न'आव गैयामोन हाजोआवसो दंहैयोमोन ओमफ्राय बेनि खाबुखौ लानानैनो जोंना बिनानावा खारनाय जाबाय दा नागिरना मोनाखै नोंथांमोना जुदि बेखौ बबावबा नुयोबा कल खालामनानै खोन्थाहरगोन होननानै आं नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरफिनबाय। नोंथांमोना बर' रावाव गोबां इन्टारेस्टिं फेक्सनि भिडिअ नायनो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो चेनेलनि लिंकखौ बे भिडिअनि गाहायनि डिस्क्रिप्शन बक्सआव होनाय जादों।